Ya salah santri kapko kandori आं सिख्लाफोरजों गैयालै आं सिख्लाफोरजों गैया आं सन्थलाजोंसो दङलै सन्थलाजोंसो साला सब समावबो दाउट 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 बाहेराव एसे ओंखारलांबाबो दाउट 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 हा सिख्ला लाना गिदिंजाबासो मिन्थिगोन दा सिख्ला लाना गिदिंनायावनो एसेबां नों आंखौ रायहरो ना हा एसेबां दाउट जायोना नों आइ मा भिडिअ कल बेलाय फोथाया नामा आंखौ हा ओइ सानस्रि सना आं नोंखौल' मोजां मोनोलै नोंनि अनगा आं रावखौबो नाया आंनि खाथियाव आं रावबो सिख्लाखौ लायालै फोथाय सानस्रि फोथाय दिनैनिफ्राय आंखौ दाउट बा सन्देह दा खालामबाय थादे ए बाय माइ आयु अमा राजा बोरै थगायथारखो नोङो नोंनि गार्लफ्रेन्डखौ सिख्लाजों बेराया सिख्लाफोरजों थाफाया होननायानो ह जोंजोंनो दंफायो ओमफ्राय हेइ हाबां मालाबा रिलेशनशिपखौ मोजाङै दोननो थाखाय थगायनांगौबो गोनां जायोलै बांद्राय सैथो खिथा खोन्थाबाथाय केस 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 रायजाबायसो थानांगौ गोनां जायो बिनिखायनो थगायोब्रा आङो नों सैथो खोथा खोन्थाबालाय नोंखौलाय सोर रायनांगौ जाखोसै नों थगायदावबाय थायो नालाय बिनिखायनो रायजायो दाखालिबो आंखौ गावनि काजिन बिनानाव होननानै लालायबावो फनाव आंखौबो मालाबा मालाबा बिफा बानायगारोलै इयो ए बेफोरलाय एसे एनैयालाय थगायनायालाय थाखायोब्रा मानसिनि जिउआवलाय थेवबो नोंना जाद्रायाखै दे अमा राजा एसेबां गाज्रि थगायो आरो मा नोंलाय थगाया नामा नोंनि बयफ्रेन्डखौ नारजि बुदांखौ थगाया आं खोन्थाखायो नारजि बुदांनो जोंना अफिसनि लोगो नालाय नोंजों रायलायो नों दङ अमा राजामोन दं सन्थलामोन दं होनना खोन्थाखायो आङो नोंसो खोन्थायो नारजि बुदा खोन्थायो जानो हा नारजि बुदा थगायो है नंमारगौबो नामासै आजिखालि थगायजोबलाय थायो रावबो रावनोबो सैथो खोथा खोन्थाजोबखाया आंनो जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायलै जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ थेवबो नारजि बुदा आंखौ थगायाहाय मा सम दङब्ला फेसबुकनि पासवर्ड बिना नायलाय जा होमबा बिहरनो आं हेलौ नारजि बुदा मा खालामदों नों ओइ दसे ओरैनो गेम गेलेनो नागिरदों आं नोंलाय मा खालामदों है आं लोगोफोरजों एसे साहा लोंदों दा ब्रेक टाइम ना ब्रेक टाइम थाखाय दसे अमा राजामोनजों दसे साहा लोंदों आच्छा दे होमबालाय आं दसे गेम गेलेनि नारजि बुदा नोंनि फेसबुकनि पासवर्डखौ हरलाय मानो नांगौ जालायखो हर नारजि बुदा फेसबुकनि पासवर्डखौ ओइ उनाव लानो हागोन आं गेम गेलेगोरनि गोदाव सोराव पासवर्ड बिलाबायोलै आयु पासवर्ड हरालासिनो फनखौ दानना होबावबाय नारजि बुदाङा आं बुंखादोंना फेसबुकनि पासवर्ड जानला मानला हरनो हाया माथो आंबो नारजि बुदांनिफ्राय फेसबुकनि पासवर्ड लानासो गारथारगोन बे नारजि बुदाङाबो आंखौ थगायाखैथ' बेनिखायनोथ' बेना फन थिखोनाया मालाबा गोबाव जायो खाथि खालाव सिख्लाफोर थाबा बेबो काजिन बिनानावसोमोन मादैमोनसोमोन आयंमोनसोमोन होनबाय थायो र' सोंहरथारनां हेलौ नारजि बुदां हेलौ नारजि बुदां बहा दं नों नै आं मार्केटाव एसे गिदिंनो फैदों सोर सोर थांदों आं हारसिं आच्छा नों हारसिं सोरखौबा लोगो हमनो थांदों नामा लोगो माने दाहाय हौवासा लोगोफोर फैगोन आंनि हिनजावसा लोगोफोरबो दं आरोना गैयालै ओमफ्राय नारजि बुदां फेसबुकनि पासवर्डखौ मानो हराखै नों थै हाथायावसो दङलै मा बेफोराव फेसबुकनि पासवर्ड बिलाबायो नोंलाय आइ नारजि बुदां हर जलदि पासवर्डआ आंनो है र' लोगोफोर फैबाय हनै नारजि बुदां लोगोफोरखौ नायदों देलाय भिडिअ कल खालामलाय जारला जागोनलै नोंजोंबो नै रायज्लायनोबा नै हेलौ बुंलाय मा खोथा गैया बाथ्रा गैया हेलौलाय खोनाबाय दा हाफां हिनजावसा लोगो नङा हौवासासो दे थाथ'दो दाहाय कल खालामगोन आं मालै गार्लफ्रेन्डआ नोंखौ सन्देह खालामलायदों नामा मिन्थियालै मैयानिफ्राय मा जाखोथाय माबा फेसबुकनि पासवर्डल' बिबाय थाग्रा जाबाय ओइ थु हनै नेगासिनो दङ माखासेफोरा आच्छा बे नारजि बुदाङा आंखौ थगायाखैथ' भिडिअ कलबो खालामलायाखै बेयो भिडिअ कल खालामनानै खोन्थानायाव फनसो रायलायग्रोबाय र' बेनि फेसबुकनि पासवर्डखौ बिबायानो थागोन आं आयु दहायनो बेरायनो थांनाया दाबो न'आव सफैयाखै बियो सोरबा सिख्लाजोंसो बेरायाखैथ' दा बे सिख्लाखौ बिनानावसो बानायलायगोन बियो लोगोसो गामिनि सिख्लासो होननानै बानायसिगोनलाय दा बियो र' फन हरबाय थानि आं मानो थिखाखै बे हेलौ बहा दं नों नारजि बुदां आंलाय बहा थानांगौ न'आव फैबाय नारजि बुदां बिराद गोबाव बेरायाखै होनलाय नोङो थोद मा उकिलफोर बायदि सोंलागासिनो दङब्रा बादे बेफोरखौ आंनो फेसबुकनि पासवर्डआ हरदो दे थोद मा फेसबुकनि पासवर्डल' नागिरबाय थाग्रा जाखोब्रा नोंलाय नारजि बुदां फेसबुकआव सिख्लाफोरजों लाइन मारिबाय थायो नामा नों मेसेन्जाराव बेनिखायनो नों आंनो पासवर्ड हरनो बालायथारदों थोद बिदि नङालै होमबा नों माने नोंनि फेसबुकनि पासवर्डखौ आंनो हराखै जल्दि हर मा हाफां फेसबुकनि पासवर्ड मोनबासो नों आंखौ फोथायगोन नङाबा फोथाया फोथायो थेवबो फेसबुकनि पासवर्डखौबो नांगौबा नों आंनिबो पासवर्डखौ ला आंनि फेसबुकनि पासवर्डखौ ओमफ्राय नोंनिखौबो हर बेफोरबायदि फेसबुकनि पासवर्ड होजायालै
आच्छा तारमाने नों सिख्लाफोरजों लाइन मारिखुमाबाय थायो आरो गावखौनो सिंगोल होनना लायोदां आरो थोद नोंजोंनो माथो इन ए रिलेसनशिपआव दंखायोलै आं बेफोरखौ बाद दोन आजिखालि गार्लफ्रेन्ड गोनां बयफ्रेन्डफोराबो मेरला लाइन मारिखुमाबाय थाखायो एक्सट्रा नोंबो लाइन मारिखुमाबा मा थिक आंखौ मालायजों दारुजोलै होमबाथ' फेसबुकनि पासवार्डआ हर थैद हाब आं हरजायालै मानि थाखाय माने बिराद ग्रुप दङलै फेसबुकआव मेसेन्जाराव बिराद ग्रुप दं हौवासाफोरनि आरोना बिराद माने गाज्रि टेक्स्ट खालामलायबाय थायो आरोना बेनिखायनो हरनो बादों आं नोंनो जोंनाबो ग्रुप दं लुदु ग्रुप बेयाव जोंनि सिख्ला लोगोफोराबो गाज्रि रायलायो थेवबो आंनो फेसबुकनि पासवार्डखौ नांगौ नोंनिखौ थैद आं उन्दुनो ओंखारबायलै आच्छा बिदिबा नोङो सिख्लाफोरजों रायलायखुमायो आरोना बेनिखायनो फेसबुकनि पासवार्ड होआ आरोना नोङो आंखौ थगायदों नों नाजिबदां र' माबार सानैसो सिख्लाफोरनि मेसेज खालामनायखौ डिलिट खालामनोलां नङाबा बेखौ नुनानै दावराव जालायगोन नाजिबदां थगायसुला जाला एक्स गार्लफ्रेन्डफोरा मेसेज खालामबाय थायोदां आरो कलेजनि लोगोफोरा कलेजनि सिख्लाफोरा मेसेज हरलायबाय थायो खोमा आरो लाब्रे हरलायबाय थायो खोमा मालायो बेनिखायनो आंनाव फेसबुकनि पासवार्ड होआखै र' मोननैसो मेसेजफोरखौ डिलिट खालामनां मानसि गाज्रि नोङो नांला बांनो नोंखौ र' हरगासिनो र' एसे हें जादों मबाइला र' फेसबुकनि पासवार्ड होनायालाय मानि हें जादों जाखो माने आङो सेभसो खालामना दोनदोंमोनलै अबावबा गोसोआव गैला आं र' नागिरना हरनि आं दे लादो दे खोन्था